हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआहाय ब्लग बा बिदिनो जानाय लोंनायनि जानाय नङा आरोना बे भिडिअखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनायनि जाहोनानो जाहैबाय माने जों गामिनि सासे बियादै आरोना माने आंनि सोमोन्दोआव बियादै जायो बेयो माने न'निफ्राय गोमानानै दङ ओमफ्राय बे मानसिया गोमानाया सप्तासेनि बारबाय आरोना 10 दिनसो बारबाय होनदों ओमफ्रायहाय मानसिखौ आङो स्क्रिनाव होनानै होगोन बिनि नामा जाहैबाय मिसन बर' ओमफ्राय गामिया कारेमुरा ओमफ्राय माबाया डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्रायहाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि बे मानसिखौ नुयोब्लाथाय आङो मबाइल नाम्बार होगोन बेवहाय नोंथांमोनहा खोन्थाहरबानो जाबाय जुदि मोनोब्लाथाय आरोना ओमफ्राय न'खरनि मानसिफोराबो नागिरबाय गोबां नागिरबाय खिन्थु मोननो थाङाखै आरोना खाथि खाला नागिरजोब्बाय ओमफ्रायहाय मोनाखै जेरावबो बेखायनो ओमफ्राय आङो माने सानबाय आरोना आङो इउटुबाव भिडिअ जिहेतु ओमफ्राय बिदिनो गोबां नायाबाबो 400-500 जना आंनि भिडिअखौ नायोना स' बेखायनो आङो सानबाय मा भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे भिडिअ खालामनानै होगारनोसै सोरबाफोर जुदि नुयोब्लाथाय खोन्थाहरथोंसै होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोनहा हाजासे शेयार खालामबानो जाबाय माने जाहाथे गुबुन मानसिफ्राबो नोंथांमोननि बे भिडिअ शेयार खालामनायखौ नुनानै मानसिखौ नुयोब्लाथाय हमनानै दोनथों आरो मा होनो होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरथों जाहाथे न'खरनि मानसिफोरा मोनफिननो हानाय बायदि आरोना माने मानसिनिया ब्रेना एसे माबा आरोना लुज ना मा होनगोन बिदिखौ बिदिनो बेरायथिङो बिदिनो गामिफोरावबो गिदिंथिंबाय थाखायोमोन आरोना ओमफ्राय बिदिनो मालाबा अबेयावबा थाङो बिदिनो हरसे थानानै अखानायैफोर फैयो बिदिनो थाबायथिंनानैनो माबायो ना मायो बिदि जेबो मिथिया आरोना ओमफ्रायहाय एबारनि थांनायाव ओमफ्राय बेयो न'सिम सफैनो हायाखै आरोना मानसिया ओमफ्रायो बेखायनो आङो दिनै भिडिअनि गेजेरजोंहाय बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय स' नोंथांमोनहा बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बे मानसिखौ मोनफिननो हायो आरो न'खरा हेल्प जायो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय गोजोन्थों। नै लोगोफोर बेनो आरोना मानसिया माने आं नोंथांमोनजों थाबायनायखौबो शेयार खालामबाय बेयो गामियाव सिगां खालामनाय भिडिअमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों आं माने मोजाङै सिनायथोंसै होननानै बे भिडिअखौबो ससे होफानाय जाबाय बेनो मानसिया नोंथांमोनहा सिनायनानै जुदि नुयोबाथाय खोन्थाहरबानो जाबाय आरोना होखानाय मबाइल नाम्बाराव थाबायनायानो मोजां मोनो देनां दामिनि लागोन मबाइलखौबो दांनो